बिटिआर सरकारनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मुलुगनां खारनाय एथलेटिक्स गेलेगिरि खनजुलता बर'नो 2 लाख रां अनसुंथाइ फोसावबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया खनजुलता बर'निसिम साबायखर बावहरदों। खनजुलता बर' दैमारि बिथाङा नेपाल हादोराव सोलिबाय थानाय SBKF चेम्पियनशिप गेमआव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भगतपारा दख'रानि खनजुलता बर' दैमारि बिथाङा 100 मिटार आरो 200 मिटार खारनायाव 2 सनानि मेडेल देरहासार जानो हादों। क'क्राझाराव खास्रि बिस्रियै मुगैथाव जाथाय सोमजिदों। फिसौआनो बिबौखौ बुथारदों। बे जाथाया सोमजिदों क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय आमगुरियाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला 60 बोसोर बोराय बैसोनि बिबौ मुन्ना मुन्डाखौ फिसौ एलिसा मुन्डाया बुथारदों। मख'नो गोनांदि एलिसा मुन्डानि बैसोखौ 24 बोसोर होननानै मिथिनायजों लोगोसे बिथांखौ पुलिसा खानो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायबावनाय बायदिब्ला एलिसा मुन्डाया बिबौ मुन्ना मुन्डाखौ बुथारनायनि उनाव न'खरनि सोद्रोमाफोरखौबो बुथारनो नाजादोंमोन होननानै मिथिनाय जादों। चिरां पुलिसा गोख्रों सन्देरनानै आरोबाव सिक्किमनिफ्राय सा 19 लांखारजानाय गथ'साफोरखौ 15 आगस्तनि आगोल बोखांनो हादों। शुक्रबाराव चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय जिल्ला पुलिस नायगिदिंगिरि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि स्पेसियेल DGP LR बिष्णुइ मिथिहोदों दि चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोलनिफ्राय लांखारनाय सा 19 गथ'साफोरखौ सिक्किमनि दाब दाब जायगानिफ्राय आरोबाव बोखांनो हादों। चिरां जिल्लानि लोगो पुलिस नायगिदिंगिरि लब कुमार डेकानि दैदेननायाव आसाम पुलिसा सा सिक्किम, खोला सिक्किम आरो सोनाब सिक्किमनि दाब दाब टाउनफोराव गथ'साफोरखौ दोनखोमानाय थासारियाव बोखांनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बोखांनो मोननाय सा 19 गथ'साफोरनि गेजेराव सा 10आ हिन्जावसा आरो सा 9आ हौवासा। बेनि गेजेरावनो 5 बोसोरनि उन्दै गथ'साजों लोगोसे बिमाखौबो बोखांनो हायो होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों पुलिसा फोरमायबावनाय बायदिब्ला गथ'सा लांखारनाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसा थांनाय माखासे साननि आगोल खानो हानायनि उनाव गुबै जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो आसाम पुलिसा थांनाय 7 आगस्तनिफ्राय 12 आगस्तसिम गोख्रों सन्देरनायाव गथ'साफोरखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि थांनाय जुलाइ दानावबो चिरां पुलिसा सिक्किमनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सा 12 उन्दै गथ'साफोरखौ बोखांनो हादोंमोन। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो शेयार खालामलांदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय।